बियो 98 बोसोरारि जथुम्मा थांनाय शुक्रबारनिफ्राय दिनैनि रबिबार दा मोनासिम बियो जागोन आरो बियो मोजाङैनो मोजां जानानै थांबाय आफा इसोरनि अननायजों गोबां मानसिफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैबाय जोंनि लोगोफोर आरो गुबुन गुबुन गिर्जानि मानसिफोर फैनानै इसोरनि बाथ्रा खोनासंबाय आरो माहारियारि लुखांनायनि बायदि रोखोमनि आदब खायदा इसोरनि गियानफोरखौहाय बुंफोरनायजों गोबां बोर मोनबाय मानसिफ्रा जोङो जोबोद रंजादों आरो जोंनि माहारियारि दिन्थिफुंनाय मोसानाय मेथाइ खननाय बायदि रोखोमनि प्रग्रामफोरजों जोंनि बे प्रग्रामा जोबोद समायना आरो बोर गोनां जाबाय नोंथांनि नैबे बिबिसि बे बिबिसिनिफ्रायनो अस्ट्रेलियायावहाय मोनसे बर' हारिनि मोनसे कालचारखौ दिन्थिहैगोन होनना जों खोनानो मोनो बियो बे बोसोरनिनो जुलाइ मास 9 थारिखनिफ्राय जानो गोनां मोनसे बाप्टिस्ट वर्ल्ड एलायन्स बुहुमनि गासैबो बाप्टिस्टफोर 150 कान्ट्रिसनिफ्राय बाप्टिस्टफोर फैगोन अस्ट्रेलियानि ब्रिसबेनाव बियो जागोन ओमफ्राय जोङो बेवहाय जोंनि बर'नि हारिमुखौ मोसानायनि गेजेरजों बागुरुम्बाखौ स्पेसियेलि मोसानायनि गेजेरजों जोङो पृथिबीनि मानसिफोरनो खोन्थानो नंदों जे जोंनि हारिया मोनसे माहारियारि आबुं मोनसे हारि जाहाथे बेखौ मिथियो मानसिफ्रा बेखौ बे हान्जाखौ जों लानानै थांगोन ओमफ्राय जोङो बे कनफारेन्सआवहाय जोङो दिन्थिगोन जाहाथे बे गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनाय जोंनो दा खबर मोनदों 150 कान्ट्रिसनिफ्राय एनरल जाबाय बिसोरो जोंनि हारिमुखौबो जेन बिसोरो नुनो मोनो आरो जोंनि सोमोन्दै जेन बिसोरो मिथिनो मोनो बेवहाय आलासि हिसाबै सोर सोर नुजादों नोंथांनि नैबे कनफारेन्सआव नैबे जोंनि कनफारेन्सआव जोंहा आलासि गाहाय दङ सासे रेभारेन्ड बनि रिसु बियो सासे बुहुमनि सासे लिडार बाप्टिस्ट वर्ल्ड एलायन्सजों बिथाङा खामानि मावदोंमोन आरो वाइडलि ट्राइबेल पार्सन जोबोद गुन गोनां आरो रोंगौथि गोनां मानसि बिथाङा जोंनि गाहाय जोंनि आलासि बिनि नेक्स्टआव सासे डक्टर रेमा साकचुक बियो मिज'रामनि अरिजिनेलि किन्तु बे इन्टारनेशनेल मोनसे फिल्डआव खामानि मावो बियो बाप्टिस्ट मिशन अस्ट्रेलियानि सासे मावग्रा दिल्लीयावहाय बिथाङा थायो आरो इन्टार कालचार बेबादि मबिलाइजार बियो ओमफ्राय बिथाङा जोंनि सासे आलासि आरो खाथिनिनो सासे जोंहा BELC बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि बिशप इसाहाक मुसाहारि बिथाङा जोंनि सासे गाहाय आलासि आरो गोरलै गोरलैफोरखौ जों एसे आलादा खालामो बे गोरलै गोरलैफोरखौहाय फोरोंनो जोङो रेभारेन्ड रबिलाल बसुमतारी बिथांखौबो लादों साब्रै आबुं आलासिजों जोंनि बे कनफारेन्सआ दा आबुङै जानानै थांगासिनो दङ मोजाङैनो दा मोनायाव मोनसे सेसन दंबावो बेखौ रेभारेन्ड डक्टर बनि रिसुआ बे सेसनखौ लागोन बेसेबां मण्डलि आरो बेसेबां जनसो फैदों दिनैहाय जोंनि मण्डलियाथ' गासै 271 दङ दा फैजोबखादोंआनो आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन डिनोमिनेसननि मानसिफोर फैदों आरो बर' बाप्टिस्ट कनभेनसननि उदालगुरिनिफ्राय गोबां मानसिफोर फैदों दिनैनि गेदारिंआ दा जों बिदि सानाखैब्लाबो जों एसे अनुमान खालामनो हादों 20,000निबो बारा मानसिफ्रा दिनै बे सानजौफुनि गिर्जायाव फैबाय खाथिनि जेसेबां मानसिफोर दं बिसोरबो फैजोब्बाय बेबादियैहाय जोङो गोबां बेबादि क्राउड जोङो दिनैहाय लोगो मोननो हादों बिथांमोननि फैनाय आरो नुजाफैनायनि थाखाय जों बिराद गोजोनदों बिनि अनगायैबो जोंनि हादुंग्राफोर पलिटिकेल लिडार बिटिआर चिफ बिटिआरनि डिपुटि चिफ मानव गेदेमा बिथांमोना गावसिनि सुबिदा मथे फैयै फैयै गावसिनि नुजाथिखौ होनानै थांबाय आरो मोजां सुबुरुन्थाय होनानै थांबाय आं नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोननि दसे दान्दिसे सम नुजाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोन बयखौबो गेदेमा जोंनि माहारि सिबियारि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो हामबाय होननानै फोरमायो